खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ भारत भुटान सिमा साखाथिनि 1 नं बिष्णुपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय मैदेर नायदिंग्रा बादायाव अगुनि बिश्वास 16 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायफुबाय थानाय सासे हिनजावसाया गावखौ फोथैनानै लादों। जेराव सानथाम सिगाङावबो अगुनि बिश्वासनि बिफा सुनील बिश्वासआ रुंसारि जानानै थांदोंमोन। पानबारि थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजादनि थाखाय लानानै थाङो। बे समाव गावखौ फोथैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होनना सुलुङाव फोरमायदों। नैथि खौराङाव दङ भारत हादोरा आथिखालाव मुलुगनां रांखान्थियाव मोनसे फोथायजाथाव गोहो महरै नुजाबोदों। मबाइल फन खोन्दोजों सालायजानाय भारतारि इलेक्ट्रनिक्सनि दैथायहरनाया 47% बांदों। राङारि बोसोर 2025 आरो 2026 मायथाइनि गिबि दानथामाव दैथायहरनायनि बिबाङा 12.4 बिलियन डलारसिम सहैदों। इन्डिया सेलुलार एन्ड इलेक्ट्रनिक्स एस'सिएशनजों फोरमायथि जानाय रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बोसोरनि एप्रिल आरो जुननि गेजेराव हादोरनिफ्राय इलेक्ट्रनिक मुवाफोरनि दैथायहरनाया 8.43 बिलियन डलारमोन। रांखान्थियारि बोसोर 2024 मायथाइयाव गासै इलेक्ट्रनिक्स दैथायहरनाया रांखान्थियारि बोसोर 2025 मायथाइयाव 29.1 बिलियन डलारनिफ्राय 38.6 बिलियन डलारसिम बांदोंमोन। गासै रांखान्थियारि बोसोर 2026 मायथाइनि थाखाय इलेक्ट्रनिक्स दैथायहरनाया 46 निफ्राय 50 बिलियन डलारनि गेजेराव जागोन। थांनाय 10 बोसोराव भारतआव गासै इलेक्ट्रनिक्स दिहुनथाया रांखान्थियारि बोसोर 2015 मायथाइयाव 31 बिलियन डलारनिफ्राय बांनानै रांखान्थियारि बोसोर 2025 मायथाइयाव 133 बिलियन डलारसिम बांदों। ICEA नि बिबुंथियाव मख'नाय जादों दि मबाइल फनफोरा जोबोद मोजां दिन्थिफुंदों। 2025 मायथाइनि गिबि दानथामाव दैथायहरनाया 4.9 बिलियन डलारसिम बांनानै रांखान्थियारि बोसोर 2026 मायथाइनि गिबि दानथामाव 7.6 बिलियन डलारसो बांदों। थामथि खौराङाव दङ फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थिनि सोमोन्दै BTRनि CM प्रमद बर'आ माखासे बाथ्रा बिबुंथि लाखिदों। फैबाय थानाय बड'लेण्ड बिसायख'थिनि सोमोन्दै BTRनि CM प्रमद बर'आ ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि उदांस्रिनि उनाव बियो गिबि खेब बे ओनसोला बेबादि गोजोनखौ मोन्दांथिदों। सिगाङाव गले गले हिंसा, थैनि बाना आरो गोजोन गैयै जाथायफोर जाबाय थायोमोन। नाथाय UPPL सोरखारनि सिङाव सोलायनाय फैदों। मानसिफ्रा फारागथिखौ नोजोर होदों आरो मोनदांदों। जोंहा फोथायनाय दं दि UPPL दोलोआ रायजो राजाफोरनि गोख्रों मदद मोनगोन। दायो गोजोन गायसननायजों आबुङै जौगानायाव गोसो होगोन। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा बुंबावदों दि जों इयुननि थाखाय मोनसे मास्टार प्लेन थियारि खालामनायनि लामायाव दं आरो गासैबो हारिनि सिनायथि, राव आरो हारिमुखौ रैखाथि होनायाव अरायबो थागोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आयेन बायदि हा रैखाथि बायदि आयदाफोरखौ राजखान्थि खालामनो नाङा। बे आयेनफोरा उदांस्रिनि उननिफ्रायनो थागिबिफोरनि हा आरो सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय सोलिगासिनो दं आरो बेफोरखौ मान होनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव आबाद बिफाननि हेफाजाबाव आबादारिफोरनि सांग्रांथि मेल खुंदों। तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला आबाद बिफाननि हेफाजाबाव मैयानि समाव आबादारिफोरनि सांग्रांथि मेल खुंनाया जालाङो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनि आबादारिफोरनि नुजाथिनाय बे मेलखौ खुंनाय जादों। बे मेलाव BJP हान्जानि आबाद बिफाना गामि ओनसोलनि आबादारिफोरजों माखासे आयदाफोरनि सायाव सावरायदों आरो सरकारजों सावरायनानै बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लागोन होनना फोरमायथिदों आसाम BJP किसान मर्चानि गाहाय नेहाथारि रनजित भट्टाचार्यआ। बे जथुमनि थांखिफोरखौ बेखेवनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आरो बिथाङा बाहागो लानानै माखासे आबादारिफोरनि बागै बाथ्रा बुंथियो। UPPL दोलोनि मावथिया BJP दोलोनि मावथिखौ बुदों होनना खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों खौरां मेलनि गेजेरजों प्रबिन बर'आ। 26 नं दारांगाजुलि बियाबनि 4 नं दक्षिण कुमारिघाटा BCDCनि सिङाव थानाय मादारबारि गामियाव थांनाय 5 आगस्ट खालि UPPL दोलोनि गायसनथाय साननि हराव अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव रां लानो मोनैनि UPPL दोलोनि मावथिया BJP दोलोनि मावथिखौ बुदों होनना खौरां बिजोङाव फोसावदोंमोन आरो बे फोसावनाया नंखाय होननानै फोरमायदों।
बेवहाय अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव इउपिपिएल दोलोनि मावथि मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 500 रां लानाया गोजाननि बाथ्रा। सासेबो मुलाम्फागिरिफोरनिफ्राय थाइसेबो रां लानाय जायाखै होनना खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। बिजेपि दोलोनि मावथिफ्रा बेखौ नंखायसो साजायदों आरो बेवहाय मानिबाफोर बाथ्रानि दान्थे बिदान्थे जादों जानो हागौ, नाथाय जेबो बुलाय सोलाय दाङाबाजि जायाखै। बे दावरावआ बिजेपि दोलोनि मावथि लंके राजबंशीनि थाखायसो जादों होनना साधारन अरुणोदय आसनिनि आर'जलाइनि थाखाय बेले बेजे जायाखै, बेफोर बाथ्राखौ रोखायै बुंथिना होदों तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि मावफुं सोद्रोमा प्रबिन बर'आ। गोबां समफोरावनो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव मानसि गोथै मोननाय एबा गोथै सह मोननाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो काजिरङा हायुङारि पार्कनि सानजा आसाम हाग्रामायाव खामानि मावनाय सासे लाइमोन आइजो हाग्रा मावथिनि लाइमोननि सोमोनांथावै थैनाय जाथाया जालाङो। हाग्रा बिफाना गिबि नायबिजिरनायनि सायाव संदाननानै गावखौ फोथायनायनि सन्देह खालामनाय जादों। बकाघाट पुलिसाबो नायबिजिरनायखौ जागायदों। लाइमोन आइजोनि गोथै सहखौ बकाघाट DFO मावख'नि थाग्रा ओनसोलाव थानाय गावनि क्वार्टारावनो मोननाय जादोंमोन। रुंसारि जानाय लाइमोननि न'आ गलाघाटनि अटकेलियायाव। काजिरङानि DFO अरुं बियाङा बे जाथायनि बागै फोरमायदों। कार्बि आंलंआव रोंगौथिनि जेबो आंखाल गैया। कार्बिनि सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो गावसोरनि रोंगौथिजों गुबुन गुबुन बिथिङाव मोनसे रुजुजायै मासि आवग्रिनो हाबोदों। बेबादिनो बावैसो सिगां सासे लाइमोन आइजोआ फिन खेबसेबाव कार्बि आंलंनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। सृष्टि रंपिपिखौ अक्सफर्डआव थानाय कार्बि हारिनि गिबिसिन सुबुं मानिनाय जादों। उन्दै बैसोआवनो सृष्टिया गोब्राब बुद्धि दिन्थिदोंमोन आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बावैसो अक्सफर्ड मुलुगसोलोंसालियाव मुं थिसननो मोननानै बिथाङा गोग्गानाय लाबोदों। मोनसे गोबांथार सोमोन्दो गोनां आरो गुवारै सावरायजानाय आयदाखौ सायख'नानै बिथाङा बे मानगोनां सोलोंथायारि फसंथानाव जायगा आवग्रिनो हादों। बिथांजोआ कार्बि आंलंनि सासे लाइमोन आइजो महरै बिथाङा सिनायजादों आरो बिथांनि जोनोमा दिपायाव जादोंमोन। बिथांजोआ शिलंनि सेन्ट मेरि स्कुल आरो गुवाहाटीनि आर्मी पाब्लिक स्कुलाव फरायदोंमोन। उनाव बिथांजोआ दिल्ली मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय जिसास एन्ड मेरि फरायसालिमानिफ्राय गावनि ग्रेजुवेट डिग्रीखौ आरजिनो हादोंमोन। गोसो बिगियानाव गावनि डिग्रीखौ फरायनाय समाव सृष्टिया हादोरनि गुबुन गुबुन बाहागोफोराव फरायसालिमाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे बादायलायनायाव बाहागो लाना आरो मोजाङै दिन्थिफुंनानै सिनायथि मोननो हादोंमोन आरो दायो बिथाङा बुहुमनिनो बयनिख्रुइ गिदिरसिन एबा देरसिन इउनिभार्सिटियाव बिथाङा जायगा मोनदों। बयजोंबो मिथिजानाय ससियेल मिडिया सालायगिरि रश्मा ब्रह्मआ फिसायनि न'आव फैफिननायखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों नुदों। नाथाय बे समाव मोनसे बाथ्राया सोराङाव फैदों दि बर' समाजाव आथिखालाव गोबां फिसाय गोनांखा, नखर गोनांखा, गथ' गथाय गोनांखाब्लाबो आइजोआ सोरजोंबा खारलांनाय, सोरजोंबा बहाबा थांफानाय, गोमानाय बेफोर जाथाय जानायखौ खोनानो मोनबाय थायो। नाथाय दिनैसिम खारनाय आइजोखौ गावनि फिसायनि न' फारसे फैफिननाय खौरांखौ मोननाय जायाखै। नाथाय दायो रश्मा ब्रह्मआ गावनि फिसाजो आरो फिसायजों लोगोसे नखरखौ साननानै गावनि न' फारसे फैफिननायखौ नुनो मोनदों। थांनाय जुन दाननि 9 खालाराव रश्मा ब्रह्मआ खारदोंमोन। बेनि उनाव फिसायनि फैफिननो खावलायनाय आरो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि गोख्रों नाजाथाबनायनि गेजेरजों थांनाय 5 आगस्ट खालाराव हमनो मोनो। बेनि उनाव 7 आगस्ट खालार एबा मैया बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा गुवाहाटीसिम लाबोनानै गुवाहाटी एयारपर्टआव नखरनि सुबुंनो गथायफैयो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।